फाइनालि नै आङो मोनफैबाय मैगं लाबोबाय हामफेनो गोथाव गोथाव जादोलाय नोङो मुला जानानै खिफिबायसो थागोन बियो ए मानसि लेथ्रालै मानसियालाय जानसां ¿Qué contel le back? Le magra. Le ¿qué रकम लगे? Hi everyone, नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल YouTube चेनेलाव बयखौबो बरायहरनाय जाबाय। थ' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो। आदा दैमु नोंहासो मालाय हाबा जाबायब्रा। औ जायाबालाय आंनाथ' लालाय गारलायसो हिनजावानो ब्रेकआप जाबाय थायो सानफ्रोमबो। बिदिबा आं बोरै मोनगोन दे? मा नोंनोबो हिनजाव नांगौ नामा? औब्रा। बिनिखायनो नोङो मोनसे आइडिया होनि आङो दानि सिख्लाफ्रा माने एसे गोजौ गिदिर जांगिलासो मोजां मोनोलै माने बिनिखायनो नोङो मोनसे थाव इउज खालामबानो जाबाय बे बुस्थुआ माने नेचारेल आरोना दा नोङो हाथायफोरनिफ्राय बायनानै माबायोब्ला साइड इफेक्टबो जानो हागौ मेनसुर होननाय बे मेनसुरा बेनिफ्राय नोङो अइल मोनगोन बेखौ नोङो दैलि इउज खालामब्लानो जाबाय बिदिनो इभिनिङाव खनसे मर्निङाव खनसे बिदिनो मालिस खालामनांगोन आरोना दा नैबे स्किनाव होनायानो बे स्किनाव नुगासिनो दं नोङो बे प्रडाक्टआ जोबोद मोजां आंबो पार्सनेलि इउज खालामखाबाय बेखौ आङो इउज खालामबाय थायो मेनसुरनि ग्र'लं अइल बेयो माने डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दङ बेयाव थांनानै रेजिस्टार खालामनानै नोंथांमोना अर्डार खालामब्लानो जाबाय इभिनिङाव खनसे मर्निङाव खनसे बिदिनो मालिस खालामनानै लानांगौ बेखौ बे मेनसुरा जोबोद मोजां मानो होनना बुङोब्ला नोङो बाजारफोरनिफ्राय हाथायफोरनिफ्राय मार्केटनिफ्राय बायोब्ला बेखौ माने साइड इफेक्ट जानायनि नोंनियाव साइड इफेक्ट जानायनि चान्स थायो बेनिखायनो नोंथांमोना नैबेखौ इउज खालामबानो जाबाय मेनसुर आं पार्सनेलि इउज खालामखादों बेखौ जोबोद मोजां मोनदों आं बेखौ इउज खालामनानै दा नोंथांमोनाबो इउज खालामनो हागोन डिसक्रिपसनाव लिंक होखानाय दं बेहाय थांनानै डाइरेक्टलि नोंथांमोना रेजिस्टार खालामब्लानो जाबाय लिंकआव थुनानै रेजिस्टार खालामनानै अनलाइन खालामनानै अर्डार खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय इभिनिङाव खनसे मर्निङाव खनसे नोंनि पिनेस जायबा नोंनि हासुग्रा बे हासुग्रायाव नोङो मालिस खालामनानै नोङो नांगौ मथे नोङो खालामनानै लानो हागोन आरोना बेनिफ्राय भिडिअनि डिसक्रिपसनावबो लिंक दङ डाइरेक्ट थांनानै बेनिफ्रायबो बाय खालामनो हायो बाय खालामनानै बिदिनो एसे गोजौ गिदिरसो सिख्लाफ्रा मोजां मोनो दानिया बिनिखायनो माने सोरनाबा ब्रेकआप जायो सोरनाबा हाबा जाखाब्लाबो गुबुनजों दोनखारलायो दानि सिख्लाफ्रा नांगौ सिबांखौ गोजोननाय होनो हाया किसुमान माने हौवा माहारिफ्रा आरोना दा बेनिखायनो गिदिर गोलाव खालामनांगौ आरोना गावनि माने थालिर फिथाइखौ बेनिखायनो गोलाव गिदिर खालामनो थाखाय नैबे मेनसुरखौ इउज खालामबानो जाबाय बे माने जोबोद इजि आरोना थांनानै डाउनलड खालामनानै रेजिस्टार खालामनानै बिदिनो बायनांगौ आरोना बायनानै फुनब्लानो जाबाय लोगोफोर जोंना दिनै माने टार्निंआव बिस्थिबार हाथाय उइकलि मार्केट माने बिस्थिबाराव हाथाय जायो आरोना बेवहाय आङो माने एसे खरस खालामनो थांनो नागिरदों दायो लबार आथाबो हायनांगौ सानाबो इनि हाबबोबायानो ओमफ्राय हामफेया माबा कलासावनो थाव बिहरदों आरोना थाव गोथां बेखौ लाना फैग्रोनोसै आङो बेनिफ्राय लबार हानो थांसै दायो र' माबा अमा बेदरफ्राबो दायो बेमार जालाबाय नालाय लाबोजागोन ना लाबोजायाथाय र' नायनानै माने खम दामाव मोनबा लाना फैसै मोजां बुस्थुखौ मोनोब्ला लोगोफोर दायो मोनबाय ओमफ्राय अमा बेदरखौ लांनोसै आङो नायनोसै बेसेबां प्राइसआ सोंनोसै सोंनानै लाग्रोसै बेनिफ्राय मोजांबासो लांगोन मोजां नङाबाथ' लांखाया आङो अमाया मोजां नङा नङा नोंनो गारो लोगो हराव लाबोफै लाबोफिननांगौ हाराखौ होफिननांगौ मोदोमखौ जानानै आदसा भिडिअ कलिं खालाम 100% दे लागाव ओमफ्राय मादाम हा आंना 300 केजि जायो नामा लास्ट बाजाराव हा संसाराव जि सोलिदों बेखौ होगोनब्रा 300 जायालै दायो खमायबाय बेमार जासावनाय खमायबायलै माबा बेसां मिथिखानानै सोंबाय थायो ओमफ्राय देब्रा हरदो अमा हरग्रायानो बिदि जायोनो आधा केजि हरदो हारसिं सेरसे गाहाम जानाय नामा डाइरेक्ट गथा सुनानै हरखा नोङो मिथिबाय ए बोरै जागोनलै बेफारियालाय नै बेसेबां लाखो आबौ हा बेसेबां लाखो बेदरा ए बेदर जायाबा बोरै जानांगौ मा लाखो मनायावलाय बेसर
होसो जाथारगोनलै नों बिहामजोजों आच्छा माथो बेरे मोदैसो लाना फैदों नोंलाय खेबाखैलै सागन मारनाव खेबनायबा सागौमोन होद मोजां गदब्रा फेन्दानि गद रुटानानै बायफैलायदो रुटानि नामा आदाया आच्छा दे आं नंगौना नङा रौता जारगाव ना दे मोजां नांबाय दे हरदो फेन्दानिखौ आदा खिहर अमा हरग्राया बोरैलै बेफारियालाय सेरबेसे लाखो सेरबेसे आधा केजि लाबाय गोमसारनिफ्राय र' बे मा अमाया बेमार जायोना मानसिया बेमार जायो बाब दानदो दे मोजांनो मिडियाम आं हारसिंल'सो होद दरसे जायो नङाब्रा मोननाय नङा माथो हांनायावसो जायो बिदिया साइज गोदाब्रा अफिसारफोर जाग्रा बायदि थावालै रस जाया साइज गोदायाबा दांख्लाब गोदाबा हा दे लगाओ माता मुड़ी कितना 40 টাকা के किलो ले बैग के कुंटल ले बैग ले मंगरा ले के रकम लगे हा बिसां लाखो अमा बेदरखौलाय सेरसेल' जायो ओंखाम गोरलैयावनो सेरबासो लांखानांगौ फाइनालि नै आङो मोनफैबाय मैगं लाबोबाय हामफेनो गोथाव जादोलाय नोङो मुला जानानै खिफिबायसो थागोन बियो मानसि लेथ्रालै मानसियालाय दे सुलि जाग्रा बुस्थु दं बेहाय जाग्रा बुस्थु मिथिबाय हा लाबोदोंथ' बेलाय नुवाखै बेलाय मन्दिराव लगायनोसै लाबोदों खला आया बावबाय नङाना आङो बेखौनो मोनसे जाथ' जासिगोन दे बाब मा लाबोदों नायलाय आलु इयाव मेथाइबो दङ ओमफ्राय माबा दं अमा बेदरसो इयो आयु बालि होद गाहरगोनहां गाबोन जानांगौ आहा रुनानै दोननांगौ अमा जाया होननाया माला अमा जाया होनलायखो आंलाय बेमार जानायखाय जाया होनदोंमोन दा आंलाय दो सिंग्राया जानानै थांसै आं सिंग्रा दंमोन ओमफ्राय दैबो लोंनांला आदाया आंनि आखायनो जल्दि लबारा थाहैनांसिगौ खामानिफ्रा हास्लाबलाय लांला खिनो ओंखारनाया मा जादों दे हरदोलै नायबाय थाला आङो हामफे बिमा खिनायखौ जानोसै लोगोफोरा आं दा माने लबार आथा खांगासिनो दं आरोना ओरैजाय खांखांजोब्बाय आंनि उनथिंजाय नुफुदों नोंथांमोना लबार दंफां बेखौ खांखांजोब्बाय आरो नैलाय बिदि बाल्थिङाव लांनांगौ बाल्थिङाव लांनानै ओमफ्राय ट्रेयाव मिस्थि बायदि दोनहैयो आरोना नै नायनो हागोन लबार आथाया मासिबां गदों बथिक जायाखै आरोना बथिक जाबा मोजां नाङो अबेबा खम गदों बिदिनो नै बिदि हायो आरो आंना हानाया बारा जायासै नै मोदोम नुजालायबाय बे मोदोम नुजालायनाय हानाङा आरोना नै इसां दोननांगौ नङाबा बिफाङा गाज्रि जायो जाहैदों नै दा बेखौ खांजोबनानै लांग्रोनोसै आङो लबार बिफाङा बेखिनियानो आरोना जोंहाना बारा गैया माने 125 दाल दङ 125 दालाव माखासे एन्जर अरफैबाय माखासे बायबाय ओमफ्राय दा 107 दाला हाजायो आरोना ओमफ्राय नैबेयाव बाल्थिंसे जाबाय नै ओमफ्राय नैबेहायबो दङ माने 107 दाल हानायाव बे दुंग्राया मालाबा बारो आरोना दुंग्रासे बारो मालाबा 26 लिटार जायो बेथ' 20 लिटार जायो नालाय दुंग्राया 20 लिटार जायो बियो
मालाबा 20 लिटार मालाबा 22 मालाबा 26 खम बारा ओंखारबाय थायो लोगोफोर आङो लाबोबाय आरोना मेसिनाव इनिफ्राय माने मिस्थि बायदिसो बानायग्रोनांगौ बालथिङाव लखबबाय बालथिङाव लखबनानै बेहाय लखबनांगौ आरो ट्रेयाव ओमफ्राय नैबे मिस्थि बायदि जाजोबो नै मिस्थि बायदि जानायखौ नानांगौ ओमफ्राय नै जोंना दायो आङो बेहाय लखबखांजोब्बाय आरोना माने एसिडबो होनांगौ एसिडा नै बेनो आरोना एसिडा नै मा एसिड फर्मिक एसिड नै खै लिटार ओंखारदों होनदों नोंसिना दिनै नोंसिना 50 थांगोन ना 50 ना होमबाथ' दांनो मोनसिगोन गुरलाबखौ दांगासिनोखा ना र' लखबग्रोनानै लाजोबसै आङो लोगोफोर आंना खामानिया दायो जोब्बाय माने नोंथांमोननो देखायनोसै जोंहानिया बेसेबां ओंखारदों आरो दिनै माने बिदिनो 18 लिटारसोल' ओंखारबाय 107 दालल'सो हाजायो नालाय लबाराथ' बेनिफ्राय मालाबा एसे बारा ओंखारो आरोना 26 लिटारबो ओंखारो सानथाम गाहाम हायाबा ओमफ्राय कन्टिनिउ हाबाथाय बारा ओंखारा आरो कन्टिनिउ हाबा 4 लिटार 5 लिटारल' ओंखारो ओंखायनो कन्टिनिउ हाया सानसे बाद हानांगौ माने कन्टिनिउ हाबाथाय बिफाङा गाज्रि जाहैदों आरोना ओमफ्राय नै दङ दाखालि हरफाजाथारसिगौमोननो आंथ' सानबायमोन माने बेदर हारा उरलुनो मोनसिगोन नामा मोनसिगोन माला मोजां नै लोगोफोर जोंना बेसेबां जादों आरोना नायदो बेयाव 11थासो दङ नै 11था ट्रे दङ बेसेबांल' ओंखारो आरोना सानथाम थानानै हायो आङो मालाबा साननैजों हायो सानसे बाद सानसे ओमफ्राय नैबे जोंहानि नङा आरो बे आदै मोनानि गोजा नै ओमफ्राय उखुन्दैयाव होखांनायखौ देखायनि आं र' नोंथांमोननो माने पनिर थां माथां जायो आरोना नै पनिर जाथावथाव नुयो नै पनिरखौनो होनदो नै बे गासिबो माने मेसिनाव नाखांनानै उखुन्दै होखांनाय गोजा आरोना नोंथांमोननि सिगाङावबो देखायखांबाय आङो साइनिं कालार जायो आरोना साइनिं कालार माने गल्डेन कालार जायो सना बायदि नुयो आरोना कालारखौ नायदो लोगोफोर नै बेयाव 10 कुइन्टेलसो जासिगोन 10 कुइन्टेलसो बारसिगोनसो आरोना नै ओमफ्राय नैथिं मोनसे जोंहा आदै मोनानि आरोना नैबे नायदो नै लागाव गुरलाबा मोनसिगोन एबार गिलाना नायदो बिसिना बिराद बुरजा गिलान जायो मथा मथि 180 लिटार ओंखारो आरोना बिसिना ओरै आदै सतेन्द्रना माइनावगुरिनिया ओमफ्राय नै लुगासिनो दङ गाइखेर बायदि सोरबा लोंनो गोसोबा लोंनो हायो लोंबालाय खिन्थु लोंनाय लोगो लोगो डाइरेक्ट 108 लिंहरखानांगोन आरो डाइरेक्ट तेजपुर TMC आव ना या बेजों दुंग्रासे बारो मेचिनखौथ' नुखाबायानो नोंथांमोना र' आं एसे नोंथांमोननो एसे फेरेदनानै देखायनि आरोना खुसेर बिदै फेरेदग्रा बायदिसो माने बेयावथ' खुसेर बिदै फेरेदग्राजों एखेयानो मेचिना खिन्थु बेहाय लबार आथा नानाय हिसाबै लोंजानाय नङा आरोना बेमारफोर जानो हागौ नैफोर दायो माने मेचिनाव होजाजोबसिन आरोना आं नोंथांमोननो एसे देखायनि र' नै लोगोफोर नायदो बिदि जायो आरोना माने मिस्थि बायदिबो मिस्थिखौ बिदि दोन नालाय ट्रेयाव ओमफ्राय मिस्थि ट्रेयानो बियो नायनायाव पनिर बायदिबो नुयो नायदो पनिर बायदिबो नुयो नै गोरानिफोरा र' नैखौ दङ गोबां मिथिया एसे गोरा खालामनानै लाग्रोनि आं बेलेगाव संबायबो दा नै फिदिंग्रा जादे र' फिदिं दे मा होनो लबार बागानाव फिदिं मा फन रायज्लायबाय थायो दे फिदिं लागाव एबार एसे रामायनालाय खनथामसो होनांगौ आरोना बेहाय मेचिनाव मिथिया ओइ माबानाव एसे निजिरा लानाव नै बेखौ दायो ओरैजाय होबावबाय दे फिदिं लागाव ओइ नै मा होनो लबार गोसा फिदिंब्रा बोलो गैया नामा एबार लास्ट होसिगोन आरोना थांगोन खोमा मालाय दे लागाव फिदिं बोलो गैया नामालाय जलवालाय मारै जागोन हायगासिनो फाइनालि नै जाबाय बियो बेनिफ्राय नैबे होबावगोन आरोना बेखौ नैबे लास्ट फाइनाल बियो बेहाय जि दानाय बायदि आगर होसिगोन आरोना जों दायो गोदोर नामा
जिउनायनो बेहाय जों आगर होसिगोन बिदिनो थावरुरा खनसेल' गारनांगौ बेवहाय थागोन मिथिबाय लागाव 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 गाबाय आगर जासिगोन दे गैया नायदो लोगोफोर बिदि जायो आरोना आगर बेनिफ्राय बेखौ सान्दुङाव फोराननांगौ सान्दुङाव फोराननानै ओमफ्राय अराव दुंबावनांगौ आरोना अराव दुंनायखौ आं खिथाखांबाय नोंथांमोननो बिदि आरोना बिदि खालामनांगौ लोगोफोर माने नैबे रानबाय जाहैदों आरोना बे रानबाय सान्दुङाव फोराननांगौ बेनिफ्राय बेखौ माने अराव दुंनोसै जोंहानि आरोना no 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 이 जागोन पास केजिसो जानो हागौ जागोन ना